दिनै हाग्रामाया दिनै बिपिएफ लिडारफोरा जोंनाव 3,000 कोटी खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों। गाव गावनि हानि फोरमान बिलाइखौ लांनो फैनाय जोंनि अनजाथाव बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन, माननीय श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बेफोर हाबाफारिखौ सेकेन्ड फेज हिसाबै दाखालिनिफ्राय जोङो मावजेनबाय। बे सेकेन्ड फेजआव जोङो गासै बिटिसि हालामाव 14,000 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव। बिनिनो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव 5,134 न'खरनो जोङो हानि पाट्टा होगोन आरो जोंनि नैबे खैलामैला हालामावहाय मालिबिथा खैलामैला आनन्द बिटिनि आमथेखा बेफोर जायगायाव जोङो गासै 3,028 न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होगोन। मालिबिथायाव 420 न'खर, आनन्द बिटिनियाव 260 न'खर, आमथेखायाव 710 न'खर आरो खैलामैलायाव 1,237 न'खर, गासै 3,028 न'खर। दिनैनि बे जारिमिनारि हाबाफारियाव जोंनि माननीय श्री प्रमोद बर' बिथाङा नोंथांमोन 3,028 न'खरनि साफ्रोमबो हानि फोरमान बिलाइ मोनग्रा जोंनि गेदेमा रायजो राजाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों। बिथांनि कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय जों बयबो खेबसे गोबारै आखाइ खबयो। नैथियाव माननीय श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिसि हालामनि गासैबो हानि जेंनाखौ आयेननि सायाव सोनारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। दिनै जोङो 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय। जोंनि नैबे बिजनेस सार्कलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय। बिनिनो नोंथांमोननि नैबे खैलामैला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय। बिनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि। सरकारा मोजां मावदों हिसाबै जोंनि नैबे निसिमा बियाबनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन, बे साला फेरेंगा जाम्बा प्रमोद जाम्बाय हा होनो हायो नामा होननानै। बिपिएफनि लिडारफ्रा जोंनि बिपिएफफ्रा एप्लाइ खालामनाङा, हाखौ मोनखाया, होनो हाया होननानै बुंनानै बिपिएफनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन। नंगौना नङा रायजोफोर? नंगौ। दा बै मानसिफ्रा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा माननीय श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों। बेयाव मा होनदों? जोंनि सरकारा फैबा देनां होगोनब्रा फाग्ला बे प्रमोद बर'नि आखाइजों हा लालाबायो। जाय हारिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय आरो बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो मोनथायनि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन। नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन। दिनै जोङो होबाय आरो बे होनायखौबो दिनै लानो होयैया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आं दा बुंनो नागिरदों, बै जोंनि बिपिएफ फंबाय बिनानाव आबौमोन, आनैमोन, मादैमोन, न'खरनि आंगोफोरखौ जाय बिपिएफआ बादा होदों हाखौ बिपिएफ बे प्रमोद बर' बिथांनि समाव लानो नाङा होननानै थांनानै कुइसन खालामै। आंनि गथ'आ दिनै जोंनि प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों। गावनि मोनथायनि थाखाय जोङो दावहा नाङै जोङो जा मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ रानना होनो नागिर
नागिरनाय समावबो लानो होनो नागिराखै बिथांमोना थांनानै सोंहैनांगौ बै बिपिएफनि लिडारफोरनि न'आव थांनांगौ सोंनांगौ मानो नोंथांमोना जोंनो हा होआखै आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्राया खोनाबाय बे दखानाव बिपिएफनि मानसिफ्रा जोंनि हा गैजायै मानसिफ्रा खोनादोंब्ला खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं जाय लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हा लानाङा हा मोना होननानै बुंदों बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय हा लांदों रायजोफोर लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हयथ' खनायाव जिरायना दंफैयो खोमा साला फेरेंगा बोरायनि आखाइखौ लाथारनोसैदां होननानै नंगौ बाथ्राया सैथो आंनि आइनो आंनि आफानो आंनि आनैनो आंनि मादैनो जोंना सरकारा फैफिनखागोन लान्थाया फैफिनखागोन बे समाव होगोनब्रा होनना थगायबाय दा गावस्रा फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय हाखौ लानो नागिरबाय बेसेबां लासिं बाथ्रा बै जोंनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ खावलायदों बै लिडारफोरनि बिपिएफ लिडारफोरनियाव दिनै थां बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय सार्टिफिकेट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट लांगोन आरो सोंहै नोंथाङा मानो लाखो जोंखौ मानो बादा होदोंमोन होननानै दुखुनांथाव बाथ्रा सानसेखालि जोंनि मुसलपुरनि मोनसे जायगायाव आं बैसागु प्रग्रामाव थांदोंमोन बागानपारा होननाय मोनसे बियाबाव बे बियाबनि बिजाथिया देरहाखांबाय जोंना दिनैनि स्पिकार बिथां कातिराम बर' बिथाङा बिथांनि गामियाव बिथांनि हालामाव समस्तियाव जेब्ला बैसागुनि प्रग्रामाव थांदोंमोन होनदोंमोन सार नोंथाङाथ' हानि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिबो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो इएम जोंनियाव 5000 नखर दं 5000 नखर जायफोरा दिनैसिम भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बावहायनो दङ हानि मोनथायखौ मोनाखै होननानै बुंदों लोगो लोगो एप्लाइ खालामनो होदों एप्लाइ खालामनानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो दा 4000 मानसिनि नखरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय फोरमान बिलाइखौ होनो थांगासिनो दङ बैयाव माखासे नखरफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना होनदों प्रमद बर'आलाय बहा हा होलाबायनो हानो जोंना नै दा शुक्रबारावनो प्रमद बर'नि सरकारा फैखाजोबखासिगोन जोङो सरकार दाखासिगोन लोगो लोगो जोंनि पार्टिनि जोङो हा रानना होगोन बिदि थगाय दोनबोबाय थादों दा बे बागानपारा हालामनि मानसिफ्रा नै बावैसोनो जोंनि चिफ सारा अर्डार होनो नागिरबाय गावबागाव एमएलए एमसिएलए इएमफोरखौ गावबागाव सार्कल अफिसाव थांनानै हाखौ रानना होनांगौ होननानै बिथांमोना जेब्ला हाखौ मोननो थांगोन बै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जे बुंदों हाखौ लानो नाङा जोंनि सरकारा फैगासिनो दं होननानै माला मोनबावगोन बे हाखौ खोन्थाया जादों आंनि फिसाखौ दिनै मोजां इनस्टिटिउसनाव हरनो नागिरदों नाथाय आंनि आफाया लेन्डलेस आंनि मुङाव आंनि आफानि मुङाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैदों डेभेलपमेन्ट स्किमफोर फैदों नाथाय आंहा हा गैजाया जायनि थाखाय आं मोननो हायाखै बेफोर जेंनानिफ्राय जों माला सुस्रांनो हागोन आसामिसाव कामरुपियाव मोनसे बाथ्रा दङ हात আছে भरि আছে मनुष्यर माया घर बनाय थाक बानाजेने कि हे बान्दर भाया बुजिदोंना बुजियाखै आखाइ दं आथिं दं सुबुं बायदि नाथाय न' लुनानै थानो रोङा माथो नोंलाय मोख्रा होननानै बुंदों मायाव न' लुनानै थागोन जोङो बिपिएफआ 17 बोसोर जोंखौ मोख्रा साजायबोबाय मोख्रा हायानो गैजायाबा बहा न' लुगोन हाखौनो होआबा बहा जोङो न' लुगोन बबे अनसुंथाइखौ जोङो मोननो हागोन नाथाय गावस्रा मा खालामदों बिपिएफनि लिडारफ्रा गावसोरनि मुङाव रेजिस्टार खालामजोबना लादों जाय हानि थाखाय बर'आ 35 बोसोर अस्त्र लानानै दावहा नांदोंमोन जाय हानि थाखाय बर'आ 34 बोसोर लामा जथे सोमावसारदोंमोन बेफोर मोनथायखौ भारत सरकार आसाम सरकारा नै बर'फोर ट्राइबेलफोर बिटिसि बै साहा ओनसोलाव बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोननो जोङो बिटिसि होनोसै बिटिइडि एकर्डनि गेजेरजों
नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्रांनानै ला होननानै आसाम सरकार भारत सरकारा जोंनो होबाय আমাৰ অনাবৰো ভাইসকলে ক'ব পাৰে বিপিএফৰ দিনত অনাবৰোসকলক মাটিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে বুলি নহয় হাগ্ৰামাৰ দিনত বিপিএফৰ দিনত বড়োসকলকো মাটিৰ পাট্টা দিয়া নাছিল বড়োफोरनो हानि पाट्टा होआखैमोन जोङो बिटिएडि मोननायनि सिगां 34 जौखोन्दो बर'फ्रा हानि मोनथाय दंखायोमोन 66 जौखोन्दो बर'फ्रा हा गैजायामोन बिटिसि मोननानै 17 बोसोर थांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला मानव गेदेर सि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारखौ दायो बै समाव लागिबो 34 जौखोन्दोल' जोंनि बर' फिसाफ्रा हा दंजायोमोन बारायाखैमोन बिटिएडि मोननायनि उनावबो मानोना हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव हाजार हाजार रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै होदों गावसिनि मानसिफ्रा बायदिसिना बागान बानायनानै होदों आं बुंबावलिया देरहासाराथ' 13था साहा बागान दङ 13था मोनसे मोनसे साहा बागाना 300, 500, 800, 1000 बिगा थायो 13था साहा बागान बा खै हाजार बिगा हा थायो बेहा जोंनि मानसिफोरनो दुलाराय बिटिसिआव थानाय 35,84,000 भारतीय नागरिकनो इनक्लुडिं ट्राइबेल एन्ड बर' कमिउनिटि 1623ल' मानसिनो न'खरनो थांनाय बिटिसि एकर्डनि उननिफ्राय बिटिएफआ 17 बोसोराव बेखिनि हाखौल' होनो हादों 17 बोसोराव 1623टा न'खरनो एक बोसोराव बोसोरसेयाव 100 न'खरनो हा होआखै जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नै दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ बे 5 बोसोर सोलिबाय थानाय टाइमाव 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनानै होबाय बोसोरब्रै बोसोरबायाव बहा 3,25,000 बिपिएफनि समाव बहा 1,600 आकाश पाताल डिफारेन्स बेखौनो होनो सोलायनाय बेनो सोलायनाय नोंथांमोननि बे खैला मेला हायार सेकेन्डारिया हायानो गैयामोन अघरिसोमोन हाई स्कुला हायार सेकेन्डारि बे हाई स्कुला अघरि बायदिसोमोन हायानो गैजायामोन जोंनि गोबां मिशनारि स्कुलफोरा मिशनफोरा हायानो गैजायामोन ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर थानसालिफ्रा हायानो गैजायामोन कालि मन्दिर दुर्गा मन्दिर बेफोर हायानो गैजायामोन जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो फटाफट जोंना बेवहाय बिजनि सार्कलनि एसडिएलि बिथांनि एसडिएलिनि सासे सोद्रोमा दंफैयो सोरमोनलाय बिजनि सार्कलनि प्लेस नै बिथाङानो बिजनिनि राजा नोंथांमोननि खयला मेलानि राजा आखाइ हमना हो बयबो बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे खयला मैला एरियायावनो 520टा न'खरा हानि पाट्टा मोननो हाबाय नैबे खयला मेलायावनो आं बै बिजनि साइडखौ बुंबावाखै बेसेबां फारागथि बेखौनो होनो सोलायनाय गोदान राजखान्थिनि एक्टिभिटिसआ बिराद सोलिगासिनो दङ बिथांमोना सोरबा सिआइडि जानानै खोनासंदोंबा खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं आं थोंजों बुंनो नागिरदों बिटिसि मुभमेन्टनि समाव 527सा बर'आ जोंनि फिसाखौ खोमानो गोनां जादों बिएनटि आरो आबसु मुभमेन्टनि समाव 2624सा जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ खोमानो गोनां जादों एनडिपि मुभमेन्टनि समाव जोङो 3117सा बर' फिसाखौ मुंख्लं खालामनो गोनां जादों बे 6000निख्रुइबो बांसिन मानसिखौ जों मानो मुंख्लं खालामदों बे राजनीतिक सात्र नङा गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ फोथांना लाखिनो गावनि मोनथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो सोमावसारदों भारताव फैनाय गासिबो हारिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि आरो जोंहा अस्तित्व दङ आंनि आइनि रैसुमै राव बे रायख'वा रावखौ जों फोजोबनायखौ लुबैया आंनि आइनि मिजि मिजि आसिजों दानाय लुनाय आगर आखाइ आसार खान्थि बेखौ जोङो मालाबाबो फोजोबनायखौ लुबैया आरो बेनि थाखायसो जोंनि दावहा जादोंमोन राजखान्थिनि दावहा नङा बियो आरो बे राजखान्थिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि मुं होनानै
एनडिपिनि मुङाव बिएलटिनि मुङाव एबसुनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बे मानसिफोरखौ दिनै हासिब लानानै होसोनायनि सम जादों। गिनो नाङा, राजखान्थिनिफ्राय हारिया देरसिन। नोंथांमोना बुङोब्ला, जुक्ति हखारै बुङोब्ला दानो नोंथांमोननि सिगाङाव फेरेंगाया राजखान्थिनिफ्राय रिजाइन होगोन। हारिया देरसिन। हारिनि थाखाय सोरबाया देरसिन जानो हाया, आं देरसिन जानो हाया, नोंथाङा देरसिन जानो हाया, हारियासो देरसिन। आरो दिनै राजखान्थिनि मुं लानानै गासैबो ख्रिस्टियानफोरखौ आलादा खालामनानै इउपिपिएल बिपिएफखौ फेजेननाय बायदिसिना पलिटिकेल पार्टी मुं लानानै खामानि मावनो नागिरनायफ्रा गोजानाव थानांगौ। आरो चेलेन्ज खालामनो लुबैदोंब्ला दाबो फै, बेवहाय खाथियाव सोरबा बै मानसिफ्रा गसंना दङब्ला आं माइक होगोन, ओरैजाय फारसे आं ओरै थागोन। चेलेन्ज खालामनि, डिबेट खालामनि। बे राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय मावनो नागिरदों ना हारिखौ फोजोबनो नागिरदों? हारिया जेब्लायबो देरसिन। गेरेमसा हारिफ्रानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा साननाय, बे साननायखौ नोंथाङा आंल' मावनो हाया, जों साफ्रोमबो मावनांगोन। जोंनि डिएफअ बिथाङा होनलांदों मोनसे समाज दानायनि बाथ्रा, जाय समाजा हाग्रा बंग्राजों सोमोन्दो दङ, अर्थात आंनि हां लानायजों हगारनायजों सोमोन्दो दङ। मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो रांखान्थि बिथिङावबो स्ट्रं जानांगोन, समाज बेबस्थायाबो स्ट्रं जानांगोन, जोंनि आसार खान्थियाबो स्ट्रं जानांगोन, जोंनि अनलायनायाबो खौसे जानांगोन, जोंनि मावनाय दांनायाबो स्ट्रं जानांगोन, हाग्राखौबो जोङो संरैखा होनांगोन, दै बार गासैखौबो जोङो संरैखा होनांगोन। फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मेलेमनि दावहाजों सुथुरखौ फेजेननो हानांगोन। दासार बर'नि दावहाया जोब्बाय, बर'नि दावहाया जोबाखै। बे दावहाया बर'नि दावहा, बे दावहाया दिनै रेबगननि दावहा। बे रेबगननि दावहाजों जोङो सुथुरखौ फोजोबनांगोन, फेजेननांगोन आरो हारिखौ अरायथा जोङो नोजोर बोनानै समाजनि थाखाय मावनो थाखाय जों सिगांबोनांगोन। आरोबाव खेबसे नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय हरबाय, कंग्रेसुलेसन जासिबाय। बेल' नङा, जेंनाया जोंहा गोबां जेंना दङ। गासैबो जेंनाखौनो फोजोबनो थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो समायखिरा लाखानाय। आरो जोङो जेब्ला जागायदोंमोन सरकार दाजेननायाव, माननीय श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो माबोरै गुफुं मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावनो हागोन, बेखौ जोङो सान हर जेब्लायबो सावरायबाय थायो। हाग्रामा बायदि, बिपिएफ बायदि बथलसे जौनि दामा 1,03,000, जों बिदि जौ लोङा। जोंनि दरमाहाया 47,000ल', 47,000। गंसे जौनि दामा जुदि 1,03,000 ब्ला सानसेयाव गथाम जौ लोङोब्ला सासे मानसिया बहानि मोनदों थाखाखौ? नोंथांनि, आंनि, जोंनि रायजोनि थाखाखौसो जादों। जायनि जाहोनाव दिनै हाग्रामाया, दिनै बिपिएफ लिडारफोरा जोंनाव 3,000 कोटी खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों। आरो बे धारखौ दिनै जोंनि सरकारा मारिनांगासिनो दङ 10% करे। बे 10%खौ मारिनाङामोनब्ला दिनै जोंनि बे बलांगुरि हालामाव, जोंनि बे खयलामला साहा ओनसोलाव दैनि जेंनाया जानाय नङामोन। बेखौ जोङो फोजोबनो हागौमोन, गोबां खामानिखौ जोङो मावनो हागौमोन। जेखियानो जाया, गोबां सावरायनो गोनां दङ। आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों, सोरबा पलिटिकेल लिडारा मानसि दुगाब्लाबो फेरेंगाया नायथारनो होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों, दानो फैनो हागोन। थेंक इउ।